Dina moनसे भिडिअ सानदों दिनै दादा बुलमोन फैदों ओमफ्राय आङो बायरायाव ओंखारबाय आङो फिल्म शुटिं लानो नागिरदों स' गाइस आं भिडिअखौ नायलायबाय थादों नै मामिया फैनै आनैमोना हाय होनद' नै हाय होनद' ओमफ्राय जों दादा बुलमोनखौ देखायनोसै नमस्ते नानिनि चेनेलाव नै माबा मोना खाजादों नै बाबाया नै दादा बुलमोननि लोगोफोर नै स्क्रिप्ट लिरग्राखौ खिन्थाद' हिस्ट'रि लिरग्रा नोंनि हिस्ट'रि लिरगोन गोदाव गोदाव जादों लोगोफोर जोंनाबो नै ओमफ्राय नै मैखोमा नै मामिया साहा फुदुंदों हाय होनद' हाय नै आंनि फुथुलाया सिगां उन्दैमोनलै लोगोफोर आलाबो ओमफ्राय नै दादायाबो इउटुब चेनेलाव साबसक्राइब खालामनानै जाबाय ओमफ्राय दादा आबुलनिखौबो आंनिखौबो खालामनाय जाबाय नोंथांमोनाबो ओमफ्राय आंनि चेनेलाव बिराद दुखु हगारो बियो हगारथ'वाखैना नै दादाब्ला मा भिडिअ खालायो नै गासिबो बेदरफ्रा आग्लायजोब्बाय हाला जानो हाला नै दादा बुलाबो भिडिअ खालायदों हाय होनद' हाय